Sir. ওই প্লেনারি সেশন তো যে কোনো পার্টি নিয়ে উইংস তারপর চিনি তো টিডাব্লিউ दङ তারপর YTF दङ आर्टिसा दङ मोमो चिनी जे हाय जतन गयो YTF नतै सिनि पन्दा जों प्लेनारी सेशन अब जामोबगा जों थांनायनि बगै जतन बिसिङाव हाबनाय बगै फैजावो सेटाबो YTF नि थाखाय जतन जों सिनि बिस्काङाव गोबां मोनसे खालिदोंबो आंखारावै फादर रेजिस्ट्रेशन खालामनो बगै गोमायाव Alay sto kay kaisa ko nor ko tabo alay kay to kabang ma lukurong ning sungong ha tipra kotha tabo alay si tongria po kakna po kay san no kakna ni phaisin ta thai tong na kakhai jong bosak jatai nong ni ko kahamung nai ba khibi thai bosak kahamung nai nong tong ma song no motri actually chini tripartite je accord state government central government जे chini tipramotani je accord अब chini je accord ngani अब execute nai अब chini bubagram chinti na to na khana tere agui tono je kono accord अब khatsa khlai khlaimani ajago gobang ma negotiation to je chini je sanmuro जों land right जों ADC नि दाय funding program ajago chini ADC ni police telangani police langai program gai जोंनो जे ADC नि जे autonomous आपनोते ग्राक फाइनानि हमर गोबां दंबाय ओमफ्राय आबरो तिर जों एक्जिक्यूट हेगे बा सामुंगो थापारानि गेखिजा जरा नांगौ ओमफ्राय सेंट्रल गभर्नमेंट तो जोंनो जथेष्ट नजर होई दङ तै बरक जों चिनि हानि माने इतिहास बरक सावि दङ आं आशा खायो ते बिसि दिनि दग्लाक जों चिनि एकर्ड अबশ্যই जे चिनि सानमुंगक चिनि जे दाबि दङ बरक आबो तिर खानानै दिगे थांबाय दङ ओमफ्राय अजरबो एलायन्स नि गक एलायन्स तो जों बीजेपी बाय इलेक्शन नि सिगां एलायन्स गया जों चिनि तिप्रासारनि जे सानमानि अबनो जों माननानै हिंखाय जों सरकारनो लगिरि माना अबश्य जों लगिरिनानि लगिरिया अबुकलि चिनि एन्टायर चिनि पार्टी नि ऊपर डिपेंड खालामो चिनि बुबाग्रा जेहेतु चिनि तिप्रामथानि फाउंडार बिनि ऊपर डिपेंड खायो जे जों काम खालामो बुबाग्रा चिनि बिदि सायखा दिनै याकारनायखौ जों दिनै याकारनो बागै रेडि अबो कुनु वानानि खुरै कारण चिनि दफानि बागैसो अजागाव तिनि आसुजा दफा खुरै माने जों बोखरे जों टोटली दफानि ऊपर डिपेंड खायो sar kai te ke sumong nong to IPFT bo khlai phai ka tai available ngoi phai ka kai fiaba nang IPFT tongfru ro no ungkhana je norok bai borok kak lai mani hai ingkha mane nang IPFT tongfru ta IPF tai kai tabuk so toi ko gomo no je regional party khaini ro ancholik party khaini ro tipra haste wo bor khali thungjagoin tong tipra mo thabo ai phaisingo thangnani ingi tongkha hanai boi salai tongo सिनिया जेकुनु दफा आफ्रुनो थंजागो जे दफा थांसा तंगैमोन सिदिनो बुबाग्रान बिसिंति थांसा तंगैमोन मान बागैनो दिनो बुबाग्रान लिडारशिप सिलिटी प्रेशर 100% जो केबो थांसा खायनि दो माने एटलिस्ट ओ जे बुबाग्रानि बिसिंति जे दाबो थांसानि भारत तंनाय बरफ जों कराखै यूनिटी एकेबा थांसा तंखाखै अबश्य चिनि माननाय किन्तु जों थांसा तंगैमोन याखै अराय पर इनखाखैले चिनि दाबि जों माननानि बेले बक्तब्य कै चिनि तिप्रासार खासिना नांनाय तेबो गाहामखाय बुजिना नांनाय चिनि लिडार साबो चिनि बल लिडार्स नि बिसिंति जों दामो दाबि माना थाङै दं ते लाइ थाङै सालरगो जों बल लिडार्स तो बयतो सावै जों बसे दामो मानखा चिनि हाव दं bose smooth tongkhana haima tongsar normai party boije sawai tongo derara nai tongka hai toka te krakria smooth kurikha गोबां पार्टी नि बरो गोबां कक सानाय ते तिप्रामथना हामजेलिया एकेबा चिनि तिप्रासा जे असि यूनिटी उनखा माने थांसा चिनि बुबाग्रानि बिसिंति आबन बागै तो गोबां बर'गो माने दुखुनांजा जे बाहाय तिप्रासा रासा खानसांनि मानखा अ खानसानो बाहाय सबायनानि आबो तो षड़यंत्र चलिउइन दङ गै आ षड़यंत्रखौ जों नाहारियावै चिनि लामा जों जे जागाव चिनि गल आबोसो चिनि नाहार नांनाय आबोनि बागै जत लुकुरखौ बुबाग्रा दाउ होय दङ थांसानि बिसिंतिनो जे जों जेखुनु माननाबो मायाबो गै तिनि जों ग्राक दंमाय गै थांसा दंमाय गै चिनिनो बिरमा नुनाय गै जों जत लुकुरना बन कोयनानि मुसुगो जों थांसा दं बुबाग्रा दं अजागा पलिटिक्स नि कक्स मिया राजनीति नि कक्स या और दफानि कक्स
हायनि बागै सिनि बुबाग्रा जे गुबै हामजाब मुंबायखे सामु खालाय दङ नायदि बनबोजों जरा मारिनाय जेहेतु बता दिल्ली अलरेडि टप खाय दङ चलै दङ सिनि एग्रिमेन्ट बार बारंबार जों लायथांनाय सालदों हाय लाइबुमा नुयाखो जे भारत सरकार बारंबार कायसा आঞ্চলিক राजनीतिक बदल नुहन अरनि हानि बुसारावनो थानानै बागै हायथाय रिहिनजाकमानि नंगै कक सालायमानि इतिहास नुयाखो बे ताबुक जों बुबाग्रानि बिसोरनि जेरावबो नुजाबाय दङ आशा खायो जोङो भगवान ईश्वर जुदि गाहामखौ रुपनि गाहाय जोंनि दिप्रासारनि कपाल खालामनानै आं थाखाय नों थानसा सार अबना थाइ सम थानसा बसो जतै करा टंखने बै बार सम थानसा बसो करा अब प्रत्येक इन्डिविजुअल ऊपर से डिपेंड खायो जे चिनी दाउतिनि अर सिकुलारनि प्लेनारि सेसन नायदि सिगां 25 तारिखआव चिनी बाइक रैली थांगा सारा त्रिपुरा प्रत्येकटा डिविजन प्रत्येकटा ब्लक कमिटियाव चिनी सिकुलाराव बाइक रैली खेका दिनै बाइक खाना 2 दिननि प्लेनारि सेसन नरक नायदि फ्लोर नायै इच्छादों जे चिनी सिकुलाराव दा बिसोर थांजा दं कारण सिकुलाराव चिनी ससाइटिनि चिनी समाजनि बिसमा बे सिकुलाराव जे जायगायाव फान करा बक्सिनो आ फान न चिनी कराखनाय एते केबो बुंनो बिसोरनि चिनी थानसालि नाहारगौ जों जेंजानाय अमनो ओमफ्राय जेहेतु चिनी बुबाग्रा चिनी सिकुलाराव चिनी TWF को बुमा बदल होनो कि इम्पोर्टेंस दङ जे चिनी ससाइटियाव बर'फोरनो जों बिसि डिपेन्ड खालामो अबশ্যই अखरा रोग नांगौ अखरा रोग नांगौ बिखौया अखरा सिक्ला चिनी बुरै मथा आइनि बि आर दे स्टुडेन्ट्स विंग्स आरो बिसिङाव सबसे इम्पोर्टेन्स के जों सिक्ला कारण सिक्लाखौनो चिनी दफानि बागै सामु गायनायनि बुंथों बायथानि सामुफोरनि ससाइटिनि सामुफोरखौ आबो सिक्लानि कोनो सम्भव सार नंसाव सिक्ला नांगौ TWF नांगौ बुजिखांगा आबानो बिसिंगो तंगो नंनि तिप्रा मथनि बिसिंगो जे एमएलएस रक तंमानि बा एमडीसी रक तंमानि बाक्सा माने पाट इंगै तंखा माने बदल खागलाय आमति रक सालाय इंगै बरि कक बसाव बनि कक बसाव गाय जोंगा बसंनाय बनो बसा मानि बनो बसंनाय इंगै बर जे नंखै नरखै सावो जे थानसा जों जब तंना थाइसे सार संबसागा इंगै बाक्साले नंनि अ दर तंदुइ न बर जे थानसा जों जब तंना थाइसे सार संबसागा इंगै बाक्साले नंनि अ दर तंदुइ न बर जे आलगा पाट इंगै माने आलगा कक साइड दं अपोजिट साइड दं बरनो तामसाराय jadi janjani personal matter jotonin personal views dong like personal life personal liberty abo jotonin dong ke al liberty ni kokno wan sumo ke personal life and personal liberty je chino article 14 rewi dong Indian constitution to mano nung je singmani je chini party dong gobangma kok salai dong bo uddesho tui bo naharbunu tui sawi yang auna assignment je sanai bono sing masai ting nai dong observation to ni maharaj bo observe khlai dong sawatam khlai dong sawatam sai dong ini sini kita mau tadi terlihat baik ini project lu bodoh mantap siapa nih tuh apa angkut ini bubagra no logo ya bubagra nih hanya saya tuh pun kira bubagra nih sana semuanya itu bunyi suara jontro tuh ekta lama ti fable cari dige blog bisikan yaksi yagra jod to level ti de bubagra nih kansana damage khaina ni bagui suara jontro solai tongani abo जों एकटा दिगिते हिनि तावान सुबि abo कोंगो दिगिया तिनि abo attack solai to fano सिनि सिक्लार पेनि हिनजा आं आशा खायो सिक्लार प्लेनारि सेसन बिसिति त्रिपुरानि जबनि को सुमन अबथाय जे बुबाग्रानि साव तंगि थानसाव तंगाय सालसे से अबश्य अ चिनि निजिनि हाव जों यक सावनाय कारण चिनि हाव तंगि जों तिनि बुनि सेलेंनि सामु खालाय मा तंगि कारण नमो जे चिनि तिब्रासा थानसांनि मान्या तो थानसा नि मान्यानो तिनि चिनि बुबाग्रा अनेक साइट तंगनि यागलो जतननो बयु तिनि थानसानि मारियो 100% जापानो at least 60 to 70% तिनि बुबाग्रानि थानसानि मारियो तंगनि बागैनो बुइ किरिजागै दङ जे बुंनि अधिकार माननांखा अ अधिकार नो सिं बाहायकै रियाय तंगिमान आबो आ प्रचेष्टा आ चाइतोनि सलियो दङ कियासं नंनि चेनेल सांसातनि बिसिति दिब्राहानि जतो लुत्रबो उनो कोइने सिनि बुबाग्रा नो लगेरि ग्रादि बो गुबै सामु बायदि सामु खायतो अ थानसानो जों नारगै बिसिं आबो थांगाय अबश्य चिनि दिब्रासाराव यक सामु खायनाय तो
गोबां लिडार्सनि गोबां भिउज अब जतन दंनाय न तांनि तंगे दं जतन जानान भिउज दं जों नक कायसा दंसे जोंनि नक जुदि 10 जन मेम्बार्स थायो 10 जन भिउज बे सारा त्रिपुरानि लाख लाख बर'नि भिउज अबশ্যই दंनो मानो थेबा जों नुखा শুধুমাত্র চিনবুবাগ্রা লিডারশিপও त्रिपुरा आरो राजनीतिक पार्टिफोरखौ एसे खानसेखायै बेसेबांबो आगुनि कालांखांमोन माने जेटा जों जोंनि मकल बायखांबाय नुबो जे भारत सरकार बाय जे जोंनि त्रिपुरा सरकारनि नियम साननानै जे एकर्ड जों दिनै थांमोन दिनै थांनो दङ जों नुबाय दङ दा आबनो बुबाग्रानो जों जालांबाय हामबायसा